मा हिजरा मेख्ला सासे हिनजाव जानानै माबायदि बाथ्रा बुङो, माबायदि कमेन्ट्सफोरखौ नों फरायनानै रिप्लाय होयो, नों गावनो गाव एसे साननानै नाय। नों हिनजाव मानसि जानानै माबायदि नों बाथ्रा बुङो नोङो। आं गोदो हिजरा साइज होनना बुंदों, नों एसे साननानै नाय बे बाथ्राखौ। मा नोङो आंखौ साला आंनि प्रफिटनि थाखाय भिडिअ रिप्लाय बानायदों होननानै सानदों नामा नोङो? आंनि फेसबुकनि आइडिखौ नाय नोङो, आंनियाव मनेटाइजेसन दोङो ना गैया? आं फैसा खामायोना खामाया नोङो बेखौ नायग्रोना ला फार्स्टआवनो। नायबायना दा बुजि मोनबाय आं मा थाइसेबो फैसा रां खामाया फेसबुकनिफ्राय। आङो आंनि भिउस बारा मोनगोन, नोंनि प्रफाइलाव नोंखौ गोबां सापर्ट खालामो, गोबां सुबुङा नायो होननानै नों होनदों मा नोंनि भिडिअखौ आंनि भिडिअ लगायनानै आं नोंखौ बुखियोब्ला आंहा गोबां भिउस फैगोन होननानै नोङो बुखिदों नङाना? बुखिदों होननानै आंखौ नोङो बुंदों। थियानो आं नोंखौ बुखिदों, मानि थाखाय बुखिदों आं नोंखौ बुंखादोंनो। नोङो गोबां गाज्रि गाज्रि भाखा, गाज्रि गाज्रि एडाल्ट बाथ्राफोरखौ नों कमेन्टफोरखौ भिडिअनि गेजेरजों रिप्लाय होयो होनदों। बे क्लियार जाबायना? नों बुजि मोनबाय जानांगौ आं मानि थाखाय नोंथांखौ भिडिअ बनायनानै रिप्लाय होदों। बेथ' आंनि जेबो प्रफिट गैया। नों नायना ला, नोंनो बुंखादों नै 50-40 भिउस फैयो होनदो। आंनो बेसेबां भिउस फैबासो बुंनो थांब्ला। आरो आं थाइसेबो फैसा खामायखाया फेसबुकनिफ्राय। आं फैसानि थाखाय नोंखौ रिप्लाय होआखै, आं भिडिअ जावाखै, मिथिबाय? नोंखौ जावदों आङो गाज्रि गाज्रि बाथ्रा, गाज्रि राव बाहायनाय आरो गाज्रि गाज्रि कमेन्ट्सफोरखौ नों रिप्लाय होयो। बेबो एडाल्ट बाथ्रा। फेसबुकाव गोबां सुबुं, गोबां उन्दै उन्दै गथ'फोरानो, सेंग्रा सिख्लाफोरानो नायो भिडिअ। बिसोरो बेफोरबायदि रावखौ खोनायोब्ला मा सानगोन, खर'आव मा हाबगोन? बेनि थाखाय आङो उननि फिउचारनि बाथ्राखौ साननानै आं भिडिअ नोंखौ रायदों, आं नोंखौ जावदों। नोंखौ डाइरेक्टबो जावखायाखैबो आङो, एसे मोजाङैसो बुंदों आं। सिकिउरिटि गार्ड मावनायनि दरमाहाया थोआखै नामा हो? हिनजाव नामा नों? सिकिउरिटि गार्डनि खामानि मावो, बेखौनो मावनानै जा होनना बुंदों। नों मिथिगौ आं सेलारि बेसेबां मोनो? नोंनिसाय आं बारा मोनो बुंनो थांबा दा। आरो आं मा पस्टआव मावो नों बेखौबो जेबो मिथिया। नोंनि फेसबुकाव बेसेबां थाखा खामायो नों? बिदि आं बांसिन मोनो। आरो आं बेफोर बाथ्राखौ बुंनो थाङा, आं जास्ट नोंखौ बुंदोंसो नों बेफोरबायदि गाज्रि भिडिअखौ बानायना होदों। भिडिअ बनायो बानाय, जोंबो नायनो मोजां नोङो जेब्ला नोङो मोजां मिनिजाथावना फानि भिडिअ बनायोब्ला। नोङो बे एडाल्ट बाथ्राफोरखौ नोङो रिप्लाय होयोब्ला खोब मोजां खोनायो बायदि मोनदों नङा नोङो नायग्राफोरा? जोंसो जेने तेने मारै मारै सोलिनानै थानो हाबाय, गोबां सुबुंफोरा मारै सोलिगोन, मारै खोनासंनानै मारै नायनो हागोन? एसे साननांगौ।